थाना 24 तारीख 24 अगस्त जों 1 नं पाथालिया घाट गुलिराय बारियाव जे जों त्रिपुरा मथानि प्राइमारी कमिटी खाना फाइथानि जों टीपीएफ बाय जइन खायनो जे मीटिंग खायगा फुलदुं सायाव थाङैनाय जे सिनि बसंनि बररक जे बाबे बर आरो हा सेक्रेटारि दंखाबोन बसंनि बरक बाय आरो जों बाहायके बुसखांगो मुभमेन्ट खायलायनाय अमदिरखनि जों कक सालबाय थानि आदिनो जों लास्ट कक सातानि सिनि टीपीएफ मथानि सिनि दामन कुमार बनि बुखुक्तिखे कक जे हु टीपीएफ बाय त्रिपुरा मथा जे बुध बासानाय रहनि सामाने आबोना आं निजिबो बनि आंबो नागार सानो ताई सिङाव माहायखौनो हनै बनो सादिनि बो सिङाव माहायखौनो डिसकास बो करै अमासा सालायनि बन बुखुक्तिनि बो स्लिप अफ टांग खाना बन बागैनो आं सिनि त्रिपुरा मथानि जत सेंग्राक मेम्बार रंनो ताई त्रिपुरा बासिनि जत ताकक ताई बुक संनो त्रिपुरा मथानि हामना तंनाय रंनो आं नागार सानो ताई विशेष खायनै बुबाग्रानो बां नागार सानो सिनि बुबाग्रानो त्रिपुरा मथानि चेयरमैन तांगै हमले आं तो त्रिपुरा मथानि खरकसा सेलेंसि सामुं तांनायसो आं खरकसा सेंग्राक सामुं तांनायसो सिनि त्रिपुरा मथानि जत डिसाइड खायनाय सिनि चेयरमैन सिनि बुबाग्रा जे सावो आ सामुं नंनाय तब आं आ जागाव माहायखौनो स्टेटमेंट आनि सामानि करै हायखौनो आं टीपीएफ नि ताखौ सामानि आबो नंगैनो आं नागार सानखा ताई टीपीएफ नि जत आदं रंनोबो आं नागार सानो